बिफ्राजावबो दै एसे नै दायो जोंहा आब' गेमस्रिया नोंथांमोननो मोजां ड्रेस लानानै फैदों नालाय बेनि थाखायनो आब'आ मेंगोन ना लोदोदो मानसि दै सै लोंनानै लाबाय आरोना रेडि जानानै लाबाय Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दिनैहाय आरोबाव मिश'नि हल लानानै फैबावबाय नोंथांमोना आंनि लास्ट भिडिअआवहाय बिराद अननाय होदों बेखायनो आङो दिनैहाय आरो खेबसेबाव मिश'नि आनबक्सिं भिडिअ खालामनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना आङो पार्सेलखौ आनबक्सिं खालामनानै अभार बिदि काट खालामलायलायनानै सिजारजों देखायबाय थाबा गोबावथार जायो बेखायनो आङो एसे फार्स्ट मोशनावहाय काट खालामनानै लानोसै स' देट नोंथांमोननो आङो अभार गोलाव भिडिअ होआलासिनो सर्टआवनो फोजोबनाय हिसाबै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाले गानदों आरोना नै नोंथांमोना नुदो गाले होनो बिदिखौ गाले बिदि रेपार जे बिदि रेप खालामनानै जे गानोना नै बियो आरोना आङो नै बेसेबांखिनियानो आरोना एक्चुअलि दिनैनि जा आनबक्सिं भिडिअ बा हल भिडिअ बेयो जाहैबाय नाइट सुट हल भिडिअ गासैबो बेयावहाय थानायफोरानो जाहैबाय नाइट सुट ड्रेस गोजा आरोना आङो माने आंना गोबां नाइट सुट माने पुराना जाजोब्बाय आरोना बेनि थाखायनो आङो आरो बिहरबाय जिहेतु आङो नाइट सुट गाननो मोजां मोनो आं दाखालिनो खिन्थाखादों नोंथांमोननो जे आङो बांद्राय न'आवहाय गाननाय ड्रेसफोरखौहाय आङो बाया बाट आं नाइट सुट गाननानै मोजां मोनो बेनि थाखायनो आं नाइट सुटखौनो बायो नैबेयो वाइट एन्ड ब्लेकनि जा मोजांखा ओमफ्राय आं साइजखौहाय बिहरदों डाबल एक्सेल नै माने एसे लुज गाननो लुगैदोंमोन नालाय आङो बेखायनो डाबल एक्सेल बिहरदों ओमफ्राय बेनि जा शर्ट्स नै गिदिरथार आरोना बाट गिदिरबाबो नै बेयावहाय एडजास्ट खालामनो हानाय नै बेबायदि दंखायो खाग्रा स' बेयावहाय गिदिर साइजनिबाबो टेनसन फ्रि आरोना बेनि फेब्रिकआ जाहैबाय पलि कटन टपाबो आरो बटमाबो समावथ' मा न' सिङाव थायो न' सिङाव गाननायावथ' जेबो बिदि गरम नाङा नालाय मोजां आरोना आं मोजां मोनो माने बिदि बेबायदि आरोना मोजांथार कालारा नै बेबायदि कालारनि गानबा मानसिखौबो गुफुर नुयो आरोना ओमफ्राय बेनि साइजखौ बिहरदों आङो एक्सेल मानो होनना बुङोबा लुज गाननो मोजां मोनो नालाय आङो नै न'आव थानायाव गाननायावहाय ओमफ्राय लोगोसे बेयो एक्चुअलि सिल्कनि बायदि आरोना एसे पिस्ला पिस्ला ओमफ्राय नैबे शर्ट्सआबो मोजां लुज गाननो मोजां जागोन आरोना बेयो लाइट ब्लू ओमफ्राय बेयावहाय आङो बेनि साइजखौहाय डाबल एक्सेल बिहरदों आरोना बेबो लुजआनो जागोन खोमा आंनावहाय एसे खिन्थु बिराद मोजांथार कालारा स्टेन्डार्डथार आरोना मोजांथार ओमफ्राय बेनि नै शर्ट्सआबो जा मोजांखा एडजास्ट खालामजायो आरोना इलास्टिक दङ ओमफ्राय जिया बिदिनो फिस्ला फिस्लाया बेबायदिनो आरोना मोजाङानो बेबायदि प्राइसआव बेबायदि माने मोजां मोजां नाइट सुट जेरावबो मोननाय नङा मिश'आवल' मोनगोन आरोना बिराद मोजांखा नै नेक्स्टआ जाहैबाय नैबेनो ओमफ्राय बेनिबो साइजखौहाय आङो डाबल एक्सेल बिहरदों एसे लुज गाननो थाखाय ओमफ्राय बेनि कालार बेनि प्रिन्ट आं बिराद स्टेन्डार्ड नुदों बिराद साइज नुदों आरोना नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय जाखिनि आं दायो देखायबाय बेखौनो साबसिन नुदों आरोना आङो ओमफ्राय जिया बिदिनो फिस्ला पलिस्टारनिया ओमफ्राय नैबेयावहाय पकेटबो दङ आरोना नै दहायनिखौबो खिथानो बावगारदों आं दहायनियावबो पकेट दंमोन दे लाइट ब्लुनिया पकेट दङ आरोना ओमफ्राय नै शर्ट्सआ बेबायदिनो एखे इलास्टिक गोनां आरोना जा मोजांखा प्रिन्टआ ना बिराद मोजां नुदों आङो बेखौ आङो पान्डा होनना सानदोंमोन आरोना बाट पान्डानि प्रिन्ट नङा बेयो माबा गां थालायलायनाय मिन्थ'नाथार नै गां दंलायलायो पान्डाबो दङ नै बेयो टि शार्ट आरोना नै बेखौ आङो एक्सेल बिहरदों होमबाबो गिदिरथार नै मोजांथार जंल'ल'नो मोजांथार बेयो जाहैबाय शर्ट्स
ओमफ्राय बेयावहाय इलास्टिक दङ खिन्थु बेबायदि खाग्राबो दङ आरोना एडजास्ट खालामनो हागोन गावनि साइज मथे स' बिराद मोजां ओमफ्राय बेयावहाय 3 पिसनि आरोना बेयो मोनसे लंपेन्टबो दङ नै लंपेन्टबो गोलाव मोनगोन आरोना नै एडजास्ट खालामनानै लानो हागोन बेयावहाय बिराद मोजां बेनि प्रिन्टखौ जा किउट नुदों लाइट ब्लू दहायनिफ्राय आं जा नोंथांमोननो देखायबाय थाबायना बेयो एसे पिस्ला पिस्ला जिनि आरोना बेनि मेटेरियेलफोरा खिन्थु बे दा आं नोंथांमोननो दिन्थिनाया बेयो कटननि आरोना बिराद मोजाङै बिराद थान्दा जागोन बेखौ गानोबा ओमफ्राय बेनि जा साइज दङना आं बेखौ एक्सेल बिहरदों आरोना ओमफ्राय बेयावहाय नै बेफोरबायदि बेयो माने हाफ स्लीवनि आरोना ओमफ्राय एक्सेल नालाय आं एसे लोदोदो नालाय ओंखायनो जानाय नङा होननानै गिदिरखौनो बिहरखादों आङो पिंक कालारनि किउट बिहरदों ओमफ्राय बेनि शर्ट्सआबो बिराद मोजां जागोन थान्दा जागोन ओमफ्राय मोजांसिन खोथायानो जाहैबाय नैबेयावहाय आरोबाव खाग्रा दङ एडजास्ट खालामनो हागोन आरोना Courier स' नै नेक्स्ट ड्रेसआनो जाहैबाय नैबेयो गुफुर आरो निला दंफायोना एसे एसे ओमफ्राय बे टि शार्टआ एक्सेल साइजनि आरोना टि शार्ट माने बे मोननैबो एक्सेल साइजनि ओमफ्राय जा मोजांखा नै बेखौहाय आङो न'आव थानायावल' नङा आलदायाव बेरायहैबाबो गाननो हालायलायगोन आरोना जा मोजांखा ओमफ्राय बेनि जा शर्ट्स दङ बेबो माने दङ नैबेबो माने दुरुं दङ आरोना दुरुं माने नैबेयो खानो हागोन आरोना एडजास्ट खालामनो हागोन साइजनि हिसाबावहाय ओमफ्राय बेबो बिराद बरियाखा कम्फर्टेबल जागोन आरोना गाननो ओमफ्राय साइजबो आरोना शु गानबानो बिराद आरामसे बाहेरावहाय ओमफ्राय बिदि स्लिं बेगखौ बिदि गेजेरनिफ्राय लादो ओमफ्राय बेरायहैनो हालायलायगोन आरोना स' I hope नोंथांमोना आंनि दिनैनि बे मिश'नि जा नाइट शुट हल भिडिअ बेखौ नायनानै मोजां मोनबाय आरो लोगोसे नोंथांमोनाबो बिहरनो गोसोबा बिहरनो हागोन आंखौथ' नोंथांमोना नुखाबाय आं गाननानै दिन्थिजोबखाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय द' आयौ गोलोथार नामा गोलोथार जि गुरै बेबि नालाय आंखौ लाहरलाय अबेनिफ्राय नाय जि गुरैथार गाइस नोंनिया लोंजायोब्रा स्ट्र'सो ना बिदि होनानै दाननानै लाबाय नहीं खाएगा संजीव उदालबारी सकरपारा आई आसि दादाय बेसे देरि नहय आं बेबायदि आनबक्सिं भिडिअ होबा नोंथांमोना आंखौ मानो सोंहरबाय थायो जे बबेनिफ्राय बायदो मा बायदो आं अलरेडि डिसक्रिपसनावहाय लिंकफोरखौ होनानै होखायो नोंथांमोना जुदि आं दिन्थिनायावहाय माबाफोर जुदि गांसे गांनैफोर मोजां नुदोंबा बा गासिखौबो मोजां नुदोंबाबो नोंथांमोना बिहरनानै गाननो हागोन डिसक्रिपसनावहाय अलरेडि दंखाजोबखायो स' चेक खालामनो दाबाव दे